Dokhan opening जाबाय दायो आं भिडिअखौ ओंखाम जाबाय थानायनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय आरोना गुड मर्निं माने बासु लाहानावनो थाबाय आरोना जानोखि सानथाम जे मिटिं प्रग्राम नायबाय जोबोद मोजां नांबाय जे बासुआ लिंबाय आंखौ जे बहुत मोजां नांबाय आरोना वेलकाम आको नेक्स्ट टाइम जितिया आइबा वेलकाम आरो भालके माने नोंथांमोना साननो हागौ दे खिन्थु बे मानो एसामिस रायलायदों होननानै खिन्थु बाट माने बर' बिथाङाबो मोजां रोङा नालाय बेनिखायनो रायलायनो नागिरो आरोना माने भिडिअफोराव आरोना माने ओरैनो जास्ट थाबा रायलायो दसे खिन्थु आंहाबोथ' नोंथांमोना मिथिखायो प्रपारलि जाया दायो आङो डाइरेक्टलि ओंखाम जानानै धनन्जय आदा लाहानाव थांसै आरोना माय गड ट्रेनाबो बारखांबाय जोंबो मोनफैबाय बासु ट्रेनाव पार হৈ গৈছে না আমিও আহি পাই গৈছো রং সাইডে যাবি এই বল রং সাইডে যাবা বল dia lagi oh deh tadi oke गाड़ी पासु इमान जे मरम दिसे दे तुमाल घर मा देवता तुमी बाप रे बाप ओय बास स्टेशन पार हल नेকি ओ बास स्टेशन पार हलो ए बेले घुरिब लागছিল माने भिडिअ बनाउते पाहरि गइसु पारे হৈ গৈছে नै इथिंसो दङमोन माबाया इथिं थांनांगौ आरोना पाहरि गइसु এইটো যাব পাছো এইটো যাব চাগে এইটো গাড়ীটো নাই কত যাব সবাই যাব সবাই হেৰিত নম্বৰ লাগব ইছলামপুৰত ৰৰমক মিয়া आङो जे धनन्जय आदा लाहानाव फैबाय आरोना जानोखि बासु लाहानाव दङमोन नालाय जे जानोखि 58 दुलाराय बर' फरायसा आफाद जे बे सानथामनि हाबाफारि बे मिटिंखौ नायनो थाखाय जे बासु लाहानाव दङमोन बासु लाहानिफ्राय डाइरेक्टलि धनन्जय आदा लाहानाव फैबाय आरोना जे बिथाङा माने दिनै दखान गोदान मोनसे ओपनिं खालामगोन आरोना जे बिथांमोननि जायगायावनो आरोना मुदाइबारि होननानै बुङो बे सेन्टाराव नै बे जाबाय बिथांमोननि मुदाइबारि सेन्टार आरोना नै बे जाबाय दखान आरोना नै ओपनिं जासिगोन दिनै नै दखनानि पुरा रेडि खालामसिगोन दायो नै पुजारी बिथाङाबो सफैबाय दायो नै बावनो थाखाय नै मा दखना मोनगोन आदा दायोथ' माने गोदानथ' ओंखाय ब्रेन्डखौ बांद्राय लाबाखै नन ब्रेन्डआव गासैबो मोनगोन जेसां दङ दे माबा बेखौ रलेक्स ना मा होनो सिख्लाफ्रा बिराद गानो बेखौ ना बियो बेसेबांसो फायगोन बाजेट बियो ओरैनोथ' बेखौ 800 फाननांगौ दायो आङो 600 निफ्राय लाना 750 सिम बियो हरनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना बयबो फैदो आरो नै पटमिनि बियो पटमिनि से हेन्डलुम ओमफ्राय बेथिंजाय दङ पावार लुम नैखौ पावार लुम होनो बांद्राय मुंफोरखौ मिथिथ'वाखै लासै मिथिगोन आरो जोंहा पुजारी फैदों अलप नमस्कार दियक दे नमस्कार दे कंग्रेचुलेसन मोजाङै सोलिलांनो हाथों ओम गंगेश्वर जमुना सभ्य गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलचिन्ह सन्निधिं कुरु ओम गंगेश्वर जमुना सभ्य गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलचिन्ह सन्निधिं कुरु ओम शांति गोदान दखानखौ माने दानिखौ ओपनिं खालामगोन नालाय दिनै जेरैखौ बावनाय थिननाय जे खालामगासिनो आरोना जाहाथे मोजाङै जे ओम नमो नमो नारायण हे प्रभु दिगम्बर तज्जुबाय सेवके बकिशोहर नाखने बखने बाक्य वचने प्रभु शरणत
সেৱকৰ দুখা প্ৰভু সৰ্বদুখ মৰক जोंहा दासो फुजा बावखांबाय ओमफ्राय नै गामिनि मादैमोन फैदो जोंहा दख'ना नायनो दा लाङो ना लाङा एक्चुअलि दिनै माने जोङो जास्ट माने फुजाखौ होना लाबाय गाबोन जों स्पेसियेलि अपेनिं खालामगोन माने साजायजोबगोन माने दिनै एसे हाखु दाखु जाबाय ओमफ्राय माने दा फुजानिखौ नायना लादोंमोन नालाय जोङो दिनैनि साना माने मोजांखाय दिनै एसे हाखु दाखुब्लाबो जोङो फुजारि लिंनानै अपेनिं खालामबाय ओमफ्राय गाबोन जों आलासिफोर लिंदों ओमफ्राय स्पेसियेलि अपेनिं खालामगोन नोंथाङा नायलांबाय थादो गाबोन बयबो फैलायदो लोगोफोर नै गासिबो मोजां मोजां लाबोदों बेलाय आरो लाबोबावगोन र' आरो लाबोबावगोन दिनै सानफ्रा नालाय जात्रा बाजै मोना फैदों नै लोगोफोर माने आरोबाव दङ आरोना न'आव दा एसे बेयाव दिनै अपेनिं खालामदोंमोन नालाय दे बेखौ एसे मिलायनो थाखाय लाबोदों आरोना नै बिथिंबो एसे साजायबाय दे लादो ला बाहाय खम दामनिखौ आं न'आव दोनबोजोबदों बे माने दामनि उनाव लानो हागोन टेनसन गैया बर'आ दुखानाथ' अपेनिं जाबाय ओमफ्राय आरो बे मोनसे नै लोगोफोर बेथ' सिगां खालामबाय बेथ' एसे गुबुन जाबाय हा मा बोरायनि मबाइल होनाय खोनायासै माया बोरायनि मबाइल होनाय खोनायासै लाबाय हा बेयो गुबुन जाबाय मबाइल फाखाबनाय आरोना बेयाव मबाइल गोदान मोनगोन मबाइल सेकेन्ड हेन्डबो मोनो आरोना ओमफ्राय नोंथांमोना मबाइल सेकेन्ड हेन्ड नांगौबा बेयाव फैखादो दख'नाबो मबाइलबो एभ्रिथिं आरोना भिडिअ'आ मिटिंनि भिडिअ'आबो फैगासिनो बिनि उनाव लासै लासै फैबाय थागोन नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय था आंखौ माने जेरै फेसबुक पेज गिरिधर बर' बेखौबो नोंथांमोना फल' खालाम आरो इउटुब चेनेला थेफादन आरोना नोंथांमोना फेसबुकाव नायदोब्ला गिरिधर बर' आरो इउटुबाव नायदोबा थेफादन आरोना नोंथांमोना बयबो आंखौ सापर्ट खालामदो आरोना लोगोफोर